आयै बे फिसाखौ फोरोंनो थाखाय आं सहाय मोननोसैमोन। गुवाहाटीआव गसाइगावनि सासे लाइमोननि गोथै सह'खौ सोमोनांथाव थासारियाव मोनो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिंनि सराइबिल पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय सुरिबारि गामिनि सासे लाइमोननि गोथै सह'खौ सोमोनांथाव थासारियाव मोननाय जाथाया ओनसोलनाङैनो दुखु मोननायजों लोगोसे गिखांनाय सोमजिहोदों। जाथायनि सायाव मोनथिनो हानाय बादिब्ला सुरिबारि गामिनि प्रसान्त नार्जारिनि फिसाज्ला गसाइगाव कलेजनि BA बाथि सेमिस्टारनि फरायसा राजा नार्जारिया एडमिसन लानो थाखाय रां बुथुमनो गुवाहाटीनि बामुनि मैदामाव थानाय गुटखा कम्पानियाव खामानि मावहैदोंमोन। दान मोनसेसोनि सिगां खामानि मावहैनाय राजा नार्जारिया थांनाय 23 सेप्तेम्बर खालारनिफ्राय हरखाबै गोमानानै दंमोन। नाथाय बिथांनि गोथै सोलेरखौ गाव थाग्रा जायगानि बाथरुमाव फासि नांनानै थानाय थासारियाव मोनो। राजा नार्जारिनि गोथै देहायाव जोखोम जानाय सिन नुनानै राजा नार्जारिखौ बुथारनायनि अजद लाबोयो दुखुथिया नखरनि सुबुङा आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरना दायनिगिरिखौ संदाननानै गोख्रों साजा होनो दाबि खालामो। बिदेमाव फोरोंजोबदोंमोन साथामखौबो फरायै फरायै फिसाया आंनो रोंगौबायबो रागौबायमोन। बियो होनदोंमोन आमा गायनाय फुनाय गैया हाल खदाल गैया आङो न'आव थानानै नोंजों हेल्प होफानोसै ओमफ्राय फंबाय सानैखौ मोजां फोरोंसै होनदोंमोन। आयै बे फिसाखौ फोरोंनो थाखाय आं सहाय मोननोसैमोन।